kita. Sadaran coba di sini mah. Gila nai. Hay là hay hơn đi video sự đi không mà không đơn là Không được. Berasita đi bên này đốt xèo nè देखा तुमको जब से मैला बारिश वापस आऊंगी Hai honor dia. Hai. Akai kecil bra, akai kecil dia. Naganda हो गया ओरैनो दिनै अखा हानायाव गेलेनो सानदोंमोन आरोना ओरैनो ओमफ्राय ड्रेसफोरखौबो आं चेन्ज खालामलायदों अखायाव हानायाव गेलेनो ओमफ्राय दा अखायानो थांना होबाय आं अखायाव गेलेनो नागिरबाल' अखाया थांना होयो आरोना ओमफ्राय नै इन्सटाग्रामाव फल' खालामखो नोंथांमोना ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ बिसिनोसै आरो नोंथांमोना आंखौ मा भिडिअ बनाय जानो लुगैदों कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय हाथावथावबा बनायगोन आरोना